सोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। जब नटिफिकेशन भिडिअ आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों बा चेनेलाव गोदान नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बेवहाय बे चेनेलाव जेब्लाबो गोदान गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपडेट खालामबाय थायो। बेनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलखौ हाजासे मानि नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोन्दों जे SBI Recruitment 2020 CBO Vacancy 3850 पस्ट दङ बेवहाय। जे जोङो मा होननानै बुंदों जे बेवहाय SBI निफ्राय स्टेट बैंक अफ इन्डियानिफ्राय बेवहाय माखासे मानि बेवहाय भेकेन्सि ओंखारनानै दङ आरो बे भेकेन्सिफोरा मा मा बबेयाव बेसेबां गासै डिटेल्सखौ जोङो बे भिडिअनि सिङाव जोङो नायलांगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ आंजों लोगोसे जागायनायनिफ्राय जोबजासिम नोंथांमोना लासै लासै नायलांफानो हागोन। जे जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोनबाय जे SBI Recruitment एप्लिकेशन आर इनभाइटेड फ्रम एलिजिबल इन्डियान सिटिजेन फर appointment as officer in State Bank of India। जे बेवहाय गोसो गुदुं व्यक्तिफोरनिफ्राय गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय बेवहाय जे मा खालामदों SBI निफ्राय मोनसे एप्लिकेशन इनभाइट खालामनायखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों। जे बेवहाय बे नेम अफ द पस्टआनो जाबाय जे जायनि थाखाय एप्लिकेशन इनभाइट खालामदों जे बेवहाय सार्केल बेस्ड अफिसार होननानै बुंदों, जायखौ जोङो सुंद'यै बेवहाय CBO होननानै मोनथिनाय जादों। दा बेवहाय गासै पस्टआ दङ जाहैबाय 3850 टा पस्ट जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां बैसो सिमा होननानै जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय नट एबभ होननानै बुंदों जे 30 इयार्स एज अन 1 तारिख 8 मास 2020 नि गेजेराव, जाहाथे जाय बिथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोननि बैसोआ 30 बोसोरनि बारा जाया। जाय बिथांमोननि बैसोआ 30 बोसोरनि बारा नङा बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। दा एडुकेशन क्वालिफिकेशनखौ जोङो नायब्ला बेवहाय नुनो मोन्दों जे बेवहाय जिखुनु जा स्ट्रिमनिफ्राय बेवहाय ग्रेजुवेट बिनाय जादों। जिखुनु जा गनायजानाय जे इउनिभार्सिटिनिफ्राय जे रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय बेवहाय जाय बिथांमोनानो बेवहाय ग्रेजुवेसन खालामनानै दङ बिथांमोनानो बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। आरो लोगोसे नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे बेवहाय एक्सपिरियेन्स बिनाय जादों। बेवहाय मिनिमाम 2 इयार्स एक्सपिरियेन्स होननानै बुंदों एज अन अफिसार इन एनि शेड्युल कमार्शियेल बैंक अर एनि रिजनेल रुरेल बैंक होननानै बुंदों। जे बेवहाय जाय बिथांमोना जे 2 बोसोरनि एक्सपिरियेन्स दं बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। दाना फी जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे बेसेबां फिस होनांगोन बेखौ एप्लाइ खालामनायाव। जे बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों एप्लिकेशन फी नन रिफान्डेबल होननानै बुंदों। आरो बेवहाय नोजोर होबोनो गोनां मोनसे गोनां बाथ्राया जाहैबाय SC ST आरो PWD फोरनिफ्राय जे बेवहाय जेबो रोखोमनि मासुल लानाय जानाय नङा। नाथाय जेनेरेल आरो इक'नमिकेल उइकार सेक्सन OBC फोरनिफ्राय 750 रुपिस लागोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। दानिया जोङो जे बे जबखौ माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला जे गोसो गुदुं व्यक्तिफ्रा जे बेवहाय अफिसियेल वेबसाइटआव https://bank.sbi/career बेवहाय मा खालामनांगोन जे बेवहाय एप्लाइ खालामनांगोन। आरो नङाब्ला नैबे मोनसेयाव जे बेयाव https://www.sbi.co.in/careers बेवहाय एप्लाइ खालामनो नांगोन। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि डेटआ अलरेडि स्टार्ट जाबाय। बेखौ नोंथांमोना गोरोबनाय मोनदोंब्ला क्वालिफिकेशनखौ बेखौ जे एप्लाइ खालामनो हासिगोन। आरो बेयाव जों नायब्ला नुनो मोन्दों जे एप्लाइ लास्ट डेटआ बेवहाय मा जागोन 16 तारिख 8 मास 2020 सिम। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोननि क्वालिफिकेशनजों नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशन दङ डिसक्रिप्शन बक्सआव, बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै फराय आरो फरायनानै गासैबो डिटेल्सखौ लानानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालाम। आरो जुदि नोंथांमोना गोरोबनाय मोनाखै अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ बै नेनानै थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनथियै सुबुंफोरनि थाखाय बेखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो खाबु मोनो। स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।